No. Hallo. 有人。Sir, Mama, sir, Abo, yeah, sir. Samson dongनो बिथांना बेनिखायनो दायो मोसानो रेडि आरोना मा जायगा होनदोंमोनथाय प्रग्राम जानाय जायगाखौबो मेगनाव फागिना जोंलायलायदोंथाय गोमोरजोब्बायसो माथो Leg me iconic Kazani Kajara Shameku Mante Legata Kam Ye Inshabi Mante Legata Shapet Ye Inshabi एखेबारे दलरखौनो थाला बिराद दुस्थु जाबाय धनुषखिया मा खालामो अबाव थाङो दसेनो नै बारियावसो दंहैयो नै बिबैजों लाफाखानायाव माथिं थांखो बियो हाग्रा बारियाव हे बेरावसो गाखोफैदों नोङो हा बावो आइथि होननाया बावलायबाय नोङो आइथि होननाया फैदो नै जिबौ दे मोजां साफा खालाम खोमा खिरख'ना होदों साफा खालाम मैला दं बाबानाव नाय बेयाव मोख्रोम सोलोंलायदों बि खाना जा फारसेथिं भिडिअ बानायबाथाय मिथिखायो बिहा गोलैगोन माराम फिसाजो आया मानसियानो नायजाला नालाय सोरजों नायजानांगौ आंलाय भिडिअ कल खालामबासो नुगोन हरदों Why? Please give me. Ayo, nunga ikut. Ikut. But why? What does test bilai? Ma bilai iPhone. Barkley. Bikop. iPhone. Bikop. iPhone. Bikop. iPhone. Bikop. iPhone. Bikop. Hai, magal sab bilai. Jalalai ini bisa jadi distab kan. Ini khap funa legan nih. Dhनुषखिया बिमानि खौरां आंना फैदों मेकआप फुननायानो खुगायावसो मालानिफ्राय मेकआप फुनलाय लायग्रा जाखो नोंलाय हा बस्तायावल' फैयो आरो बियो देलाय मांग्रि जाथारबाय नोङो माबा मोनसे लाखुमाबाथाय इयावल' खारबोखायो फुगारनाय थां खुगायाव हनै नुजागोन ओरै फुनलाय लायाखै दे ओरै fugat deh fuga idu nonga oru khalam borai dai oru khalam borai oru arba oru yo fuga Dhनुषखिया जोंना ब्रास मानजिलायनो रोंबाय नै दे मोजां मानजि दे मोजां मानजि हिना मानजि नै मोजां मानजि बेरे फुंजानि मेकआप फुनलायलायगोन साला